खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 28 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि आंगो लोगोखौ लोगो मोनगोन। सानैनिबो गेजेराव लोगोथिनि बान्दोआ गोरासिन जागोन। बृष राशि मिजिं थिनायफोरा जाफुंगोन। नखर संसारा गोजोन जागोन। मोजां सान। मिथुन राशि मावनाय खामानिफोरा जाफुंनो जोबोद गोब्राब जागोन। दुखु खालामनांगोन। गाज्रि सान। कर्कट राशि गसाइखौ सिबियोब्ला साना गाहामैनो बारलांगोन। लामा दावबायनायाव जेंना नुजाथिनाय नङा। सिंह राशि बिमा बिफानि थुलुंगा मोनगोन। थांखि फारसे सौहैनो हागोन। मोजां सान। कन्या राशि खैफोदजों सौग्रावफ्लांनो हागौ। सांग्रां जाथारनांगोन। जेंना गोनां सान। तुला राशि नखराव गाहाम खौरां फैगोन। जिउआ गोजोननायजों बुंफबगोन। रंजानायजों सम बारहोहरनो हागोन। वृश्चिक राशि गावनि अहंकार आखुनि थाखाय साजा मोनगोन। आंगोजोंबो नासयजागोन। दुखुनि सान। धनु राशि लोगोफोरजों लामा दावबायनो खाबु मोनगोन। रंजा बाजायै सानखौ बारहोहरनो हागोन। मकर राशि जिउआव जेखि खैफोदानो फैयाथों मानो उथ्रिसार जानो हागोन। थांखि होसोनायाव जाफुंसार जागोन। कुम्भ राशि मेगन गोसा सुबुंजों लाजि फोनांजानोबो हागौ। गोसोखौ हमथाना आगान सुरनाया गाहाम। मीन राशि देहायाव जेंना नुजाथिनो हागौ। जानो खहाबनाय नङा। गोसोआ गाज्रि जागोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।